Hello friends, welcome to back my YouTube channel. Kulumbai lwgwpwr nwgntangmwn gaswikwobw angni NB vlogging YouTube channelaव फिन खेनसेबाव boraihorbai. आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि आंनि गोदान मोनसे ब्लगखौ नायगोन। दिनै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों शपिं खालामनो, ओमफ्राय शपिं खालामनानै मोनसे जायगायाव बेरायहैगोनबो। ओमफ्राय नोंथांमोनहा इन्टारेस्टेड दङबा नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे। जेसेबां हायो एसेबां देखायनो दिन्थिनो नाजानोसै जायगाफोरखौ। आसा खालामदों दिनैनि लकेसनफोरा एसे मोजां जानो हागौ, एसे समायना जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो ना मा होनो। ओमफ्राय आङो टेक्सिजों थांगोन लोगोफोर। टेक्सियाव गाखोबाय आङो नै, ओमफ्राय टेक्सियाव गाखोनानै थांनोसै। ओमफ्राय लोगोफोरबो दङ, लोगोफोरखौ फार्स्टआव लोगो हमहैग्रोनोसै। लोगोफोर मानि सासेल' जागोनदां दिनै लोगोआबो। ओमफ्राय थांबाय थाबाय नै टेक्सिजों। ओमफ्राय नोंथांमोनहाबो थांफाबाय थादो आंजों लोगोसे, थफाबाय थादो। I love you. दा आङो सौफैबाय गेटवे अफ इन्डिया। बियो मुम्बाइ, महाराष्ट्रनि मुम्बाइ गेटवे अफ इन्डिया। ओमफ्राय बेयावहाय फैबाय जोङो। ओमफ्राय जोङो एलिफेन्टायावहाय थांगोन। एलिफेन्टायाव थांनो थाखाय बेयाव फैबाय। ओमफ्राय आङो शपिं खालामनायखौ दिन्थिनो हायासै लोगोफोर, टाइमा एसे लेट जाबायमोन। ओमफ्राय मबाइल हमनोबो दिगदार जायो। ओमफ्राय आङो देखायनो हायासै शपिं खालामनायखौ। ओमफ्राय दा जोङो एलिफेन्टायाव थांनो थाखाय रेडि जाबाय। नैबे जाहाजजोंनो थांगोन जोङो। ओमफ्राय दा टिकेट लानो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थादो एलिफेन्टायाव माबायदि जायगाया एलिफेन्टाया। ओमफ्राय बेयो दस्रा जायगायावबो थाङो आरो। बेयो एलिफेन्टा लेन्ड होननाय मोनसे जायगा दङ, बिराद समायना हाजो आरो दै गेजेरावहाय। ओमफ्राय बे दै गेजेरनि हाजोआवहाय अन्थाइनि मुसुखा दानानै दोननाय दङ, गोदो गोदायनि माने हाजो सिङावनो हाजोखौनो दानख'नानै दोननाय दङ आरो मुसुखाफोर। बेयावहाय बिराद मानसिफोर बेरायनो थाङो, नायो। ओमफ्राय जोंबो नायनोसै सानबाय, ओमफ्राय न'आवबो थांखानोसै नालाय, ओंखायनो दिनै लास्ट दे। ओमफ्राय लास्ट देनि दिनै थांनोसै होननानै जोङो बेरायनो थांनो नागिरबाय आरो। जोङो सानैल', आंनि काजिन सिस्टार ओमफ्राय आङो। जों सानैजों बेरायहैगोन आरो। माखासे लोगोफोरा फैनो मोनासै, बिस्रा एसे बिजिमोन बिसोरहा। ओमफ्राय जों सानैजों थांनोसै आरो। ओमफ्राय नै जोङो टिकेट लाखांबाय। ओमफ्राय जाहाजाव गाखोनोसै, नैबेनो जाहाजा। ओमफ्राय बेयावहाय 1.5 घन्टा लायो बै एलिफेन्टाखौ मोनहैनो दैसायाव। बे जाहाजजों 1.5 घन्टा लागोन आरो थांनायाव। ओमफ्राय फैनायावहायबो 1.5 घन्टा लागोन। ओमफ्राय नै आंना काजिना गाखोग्रोबाय, आंना काजिन सिस्टारा। ओमफ्राय जोङो थांनोसै। ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो लोगोफोर। I love you sister.
फाइनालि जोङो एलिफेन्टायाव सौफैबाय मानि मोननोसै नैबे हाजोआनो बे हाजोनि नामानो एलिफेन्टा ओमफ्राय बेयावनो जोङो थांगोन ओमफ्राय मोनहां जाबाय नै दा जोङो जाहाजावनो दङ ओमफ्राय जाहाजनिफ्राय बै खनायावहाय ओंखारगोन ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारनानै ओरै हाजो बै गोजौथिं जोङो गाखोलांगोन ओमफ्राय नै जोङो ओंखारबाय जाहाजनिफ्राय ओमफ्राय ओंखारनानै नै थाबायलांसै बेयाव ससे लामा दङ थाबायग्रा ओमफ्राय बेजों थाबायलांसै हाजोआव गाखोहैनोसै मा दङ नायहैनोसै ओमफ्राय नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। बिराद मोजां बेरायनो बार खोलो खोलो नाङो आरो नायनोबो बिराद समायना ओरै दै ओमफ्राय ओरै फारसेथिं हाजो ग्रिन भिडिअ'आव बांद्राय मोजां नुवासै ओमफ्राय मोगथाङाव मोजांसिन आरो आंना मबाइला बांद्राय माबा कुवालिटि मोजां नङा नालाय बेखायनो मोजां नुवासै ओमफ्राय मोगथाङाव बिराद मोजां नुयो आरो ग्रिन ओरै हाजोथिं नायहरबा ओमफ्राय ओरै दैयाबो गोथां नुलायनाय ओमफ्राय भिडिअ'आव बांद्राय मोजां नुवासै थेवबो नोंथांमोनहा नायलांदो मोजां नङाबाबो ओरैनो थास्लाय ओमफ्राय नै जों एलिफेन्टायाव हाबजेनबाय एलिफेन्टा लेन्ड हाजोआव गाखोलांसै बेजोंनो थांनांगौ फार्स्ट हाबजेननाय लामा बियो ओमफ्राय नै बेयावहाय बिराद मोजां बुस्थु मोनो खोमायाव गानग्रा गोदोनायाव गानग्रा सिख्लाफोरनि बिराद मोजां मोनो ओमफ्राय अन्थाइनि मुसुखा दानानै दोननाय माने अन्थाइजों बानायनाय मुरथि माबा माबि बिराद मोजां मोनो नै बेयो फार्स्ट हाबजेननायसो बिनिफ्राय आरो बै गोजौआव बिराद मोजांसिन दंसिनबावो ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा नायलांबाय थादो।
लोगोफोर जों जेरावहाय फैदोंमोन जेखौ नायनो फैदोंमोन बेयावहाय मोनफैबाय नै बेनो एलिफेन्टा केभ्स ओमफ्राय बे सिङावहायनो दङ अन्थाइनि दानख'नानै दोननाय मुसुखाफोरा ओमफ्राय जोङो थांनोसै नायहैनोसै सिङाव हाबनानै ओमफ्राय सिङाव हाबनो थाखाय टिकेटबो दाननांगौ ओमफ्राय टिकेट दाननानै जोङो नायहैनोसै ओमफ्राय सिङाव केमेरा एलाउड मोनगोन ना मोना केमेरा एलाउड मोनोबा आङो देखायलांबाय थानो नाजानोसै ओमफ्राय मोनाबाथ' मोना नुनाय नंला आरो ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां आङो देखायनो नाजालांनोसै नाराज है क्या पीछे देख रहे हैं सिङाव हाबनो थाखाय नैबेयावहाय टिकेट दाननोसै टिकेटखौ बेयावनो दाननांगौ सासेयाव 40 लायो सासेयाव 40 थाखा ओमफ्राय टिकेट दाननानै सिङाव हाबहैनोसै ओमफ्राय नै बियो बे हाजो सायावनो आरो बेयो दै गेजेरावहाय बे हाजोआ जेरैबो दै बेंखनजोबनाय गेजेराव ओमफ्राय दा जोङो हाजो थिखिनियाव दंफैयो आरो माने हाजो लास्ट गोजौआव दंफैयो नोंथांमोननोबो जायगाखौ एसे देखायनोसै ओमफ्राय दसे उनावहाय जोङो सिङाव हाबहैनोसै नायहैनोसै मुसुखाफोरखौ मा दङ मा गैया नायहैनोसै नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो ओमफ्राय बेनो फार्स्ट हाबजेननाय गेटआ नै बेयो गासिबो अन्थाइ गोजा हाजोनि ओमफ्राय बे अन्थाइखौनो न' बायदि बानायनानै दोननाय गोदो गोदाय बेसे गोबावनिफ्राय दङ बेखौथ' जों मिथिला हिस्ट'रिखौबो मिथिया फरायनाय जायाखै बिनि जारिमिनखौ मानि थाखाय बेबायदि बे जायगाया मानि थाखाय बिदि मुर्तिफोर बिदि मुसुखाफोर दानख'नानै दोननाय दङ जेबो मिथिया जायखिया जों नायनानैल' थांनोसै ओमफ्राय नै गासिबावबो बेबायदिनो दंजोबो आरो नै बेबायदि मुसुखा ओमफ्राय शिबलिंफोरबो दङ शिबलिं होनो बिदिबो बिराद दं मोननै मोनथाम दं आरो नैबेबो मोनसे बेयो बिराद गिदिरमोन शिबलिं बेफ्राव फुजाफोर होयोमोन जानांगौ गोदो गोदायहाय बेनि मानसिफ्रा आरो बेयाव थाग्राफोरा फुजा होयोमोन जानांगौ आरो ओमफ्राय केमेराखौथ' एलाउड गैया होनदोंमोन ओमफ्राय होमबाबो आं एसे एनै खेबखुमाबाय लोगोफोर नोंथांमोननो देखायखुमाबाय आङो ओमफ्राय एसे माबानानै जोङो नायनानै थांफिनसै आरो जा हायो आं एसे देखायनोसै ओमफ्राय नै बिदिजोब गासिबो ओमफ्राय आं बांद्राय देखायनो हायासै लोगोफोर बेसिमल' आङो देखायनो हाबाय एसेल' खेबखुमानानै ओमफ्राय जोङो दा थांफिननोसै ओंखारबाय नायखांजोब्बाय जोङो गिदिंखांजोब्बाय जोङो दा थांफिननोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर थेंक इउ फर वाचिं love you all